गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि इउटुब चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गिर्जाया सोरगोनि लांगोना। जेब्ला जोङो जागायजेननाय 28 बालाब 12 सारिखौ फरायो, जोङो मोननो हायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। अब्ला जाखबा नुदों हानिफ्राय नख्रां नांजासे गंसे जांख्ला फसंनाय दङ। बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जोङो नुबाय, जाखबा गावनि बिफानिफ्राय बोरखौ मोननायनि उनाव बियो गावनि बिमाय लाबानि फारसे बियो थांदोंमोन। थाङै थाङै बियो बेथेल होननाय मोनसे जायगायाव सहैदोंमोन आरो बेथेल होननाय जायगायाव सहैनानै बेयावनि थाइसे अन्थाइखौ गान्दु खालामनानै बियो उन्दुदोंमोन। आरो बे हराव बियो सिमां नुदोंमोन। जे जायगायाव बेथेल होननाय जायगायाव जाखबा उन्दुनानै दङ, बे जायगायाव सोरगो नांजासिम, सोरगोआव सहैनायसिम गंसे जांख्लाया दङमोन। बेनिखायनो जागायजेनाय 28 बालाब 12 सारियाव बुंदों, अब्ला जाखबा नुदों हानिफ्राय नख्रां नांजासे गंसे जांख्ला फसंनाय दङ। जाखबा बेखौ नुनो मोनदों। आरो मानो जाखबा बेथेल होननाय जायगायाव नख्रां नांनायसिम जांख्ला फसंनानै दोननाय मानो बियो नुखो? जोङो दिनै थांनाय समफ्राव नायबोदोंमोन, बेथेलनि मिनिङा इसोरनि न'। आरो बेबायदियैनो जाखबा बे सिमां नुनायनि उनाव बे जायगानि नामखौ दोनदोंमोन। बेनि सिगां बे जायगानि नामखौ लुज होननानै बुङोमोन। नाथाय सोरगोनि जांख्लाखौ बियो बेथेलाव नुनायखाय बे जायगानि नामखौ लुजनिफ्राय बेथेल बियो दोनदों। आरो बेबायदिनो जाखबा समाय लादोंमोन, आङो बेबायदिनो बे जायगायाव बेथेलाव फोरबुनि लागै गंसे मन्दिरखौ आङो लुगोन। आरो बेबायदियैनो गोबाव बोसोरनि उनाव डेभिड राजानि फिसाज्ला सल'मन राजाया बे जायगायावनो फोरबुनि लागै गंसे जेरुसालेम मन्दिरखौ बियो लुनाय जादोंमोन। बेनिखायनो फोरबुआ मिथिहोदोंमोन, जेरुसालेम मन्दिरनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा सोरगो रायजोआव हाबनो थाखाय लामाया गेवगोन। बेनिखायनो फोरबुआ पृथिबियाव गंसे जांख्लाखौ बियो दोनदोंमोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, बे बुहुमाव सोरगोआव सहैनाय गंसे जांख्ला दङ होननानै जाखबनि गेजेरजों फोरबुआ बेथेलाव सिमांनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। दिनैबो जों मिथिनांगोन, बे बुहुमाव सोरगोआव सहैनायनि जांख्ला दङ, सोरगोआव सहैनायनि लामा दङ। आरो बे लामाया गिर्जायानो। आंनि अनजाग्राफोर, गिर्जानि गेजेरजोंल' जोङो फोरबुनि खाथियाव फैनो हायो आरो गिर्जानि गेजेरजोंल' जोङो सोरगो रायजोआव हाबनो थाखाय जोंहा लामाया दं। बेखौ सिमांनि गेजेरजों फोरबुआ जाखबनो मिथिहोदोंमोन। बेनिखायनो जागायजेनाय 28 बालाब 12 सारियाव बेबादि लिरनाय दङ, आरो इसोरनि आरफ'फ्रा फैख्लायो आरो गाखोयो। बेनि गेजेरजों फोरबुआ मिथिहोदों, जायफ्रा गिर्जायाव फैयो, औ, बिसोरो सानसे सोरगोसिम सहैगोन। बे फसंनानै दोननाय जांख्लाजों सोरगोनि आरफ'फ्रा पृथिबियाव ओंखारबोयोमोन आरो पृथिबिनिफ्राय सोरगोसिम सोरगोनि आरफ'फ्रा गाखोयोमोन। बिनि मिनिङा बेनो, जोङो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै गिर्जायाव फैगोन, गिर्जानि गेजेरजों सानसे सोरगो रायजोआव हाबनो थाखाय हागोन आरो गिर्जाया सोरगो रायजोआव हाबनायनि लामा, सोरगो रायजोआव सहैनायनि जांख्ला। बेखौ फोरबुआ बै समाव जाखबनो मिथिहोदोंमोन। बेनिखायनो जागायजेननाय 28 बालाब 16 सारियाव बेबादि लिरदों, अब्ला जाखबा सिरि मोननानै होनदों, गमामा फोरबुआ बे जायगायाव। दङ। फोरबुआ बे बुहुमाव सोरगोआव हाबनायनि लामाखौ गिर्जानि गेजेरजों दोनबाय आरो फोरबुआ बे जायगायाव दङ। बिनि बुंनायनि मिनिङा फोरबुआ गिर्जायाव दङ होननानै इसोरनि गोथां रावा मिथिहोदों। अब्ला आंनि अनजाग्राफोर, गिर्जाया सोरगोआव सहैनायनि जांख्ला आरो लामाब्ला, गिर्जायाव फोरबुआ थायोब्ला आरो गिर्जानि गेजेरजों जों फोरबुखौ लोगो मोननो हायोब्ला, जोङो गिर्जायाव फैनो बानो नाङा। जोङो गिर्जायाव फैनांगौ, मानोना गिर्जायाव फैनाया इसोरनि खाथियाव फैनाय जायो। जों दिनै मिथिनो नांगोन, बै समाव फोरबुआ बेथेलाव जाकबजों सिमांनि गेजेरजों मिथिहोदोंमोन जे बे पृथिबियाव सोरगोआव सहैनायनि लामा दङ, सोरगोसिम सहैनायनि जांख्ला दङ आरो बियो फोरबुनि न' होननानै फोरबुआ मिथिहोदोंमोन। दिनै जों मिथिनो नांगोन, दिनै बे पृथिबियाव गंसे जांख्ला दङ। दिनै बे पृथिबियाव दोंसे लामा दङ, जाय लामाया सोरगोसिम सहैयो। आरो दिनैनि सोरगोसिम सहैनायनि जांख्लाया, दिनैनि सोरगोआव सहैनायनि लामाया जिसु ख्रिस्ट'आनो। जों बेखौ मिथिनो नांगोन। बै समाव जे जाकबा बेथेलाव सिमां नुदोंमोन सोरगोसिम सहैनायनि जांख्ला, बे जांख्लाया जिसु ख्रिस्ट'खौ बुंनाय जादों। जिसु ख्रिस्ट'आनो सोरगोआव सहैनायनि लामाया, जिसु ख्रिस्ट'आनो सोरगोसिम सहैनायनि जांख्लाया। बेखौ सिमांनि गेजेरजों बेथेलाव फोरबुआ जाकबनो मिथिहोदोंमोन। बेनिखायनो जहननि लिरनाय 14 बालाव से सारियाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जिसुआ बुंबाय, "नोंसोरो गोसोआव दुखु दाख्लाम आरो उसाव बादाव दाजा।" जिसु ख्रिस्ट'आ मिथिहोदों गावनि सेलाफोरखौ। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, "आंखौ फोथाय, मानोना आंनि बिफानि न'आव गोबां थाग्रा जायगा दङ।" जोङो दिनै सोरगोनि लामाखौ मोनैखाय, सोरगोआव सहैनायनि जांख्लाखौ जोङो मिथियैखाय, लामाखौ मिथियैखाय आरो जों बासायजानायनि लामाखौ जोङो मोनैखाय जोङो दुखु मोनो आरो उसाव बादाव जायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे आयदायाव बुंदोंमोन, "नोंसोरो गोसोआव दुखु दाख्लाम आरो उसाव बादाव दाजा।" बेनिखायनो जहननि लिरनाय 14 बालाब 4 सारियाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, जिसुआ होनबाय, "आङो जेराव थांगोन, नोंसोरो बे लामाखौ मिथिगौ।" जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेनाफोरखौ बुंदोंमोन, "आङो जे जायगायाव थांगोन, आङो जे सोरगो रायजोआव थांगोन, बिफानियाव थांगोन, बे लामाखौ नोंसोरो मिथिगौ।" जों दिनै मिथिनो नांगोन, थारैनो सोरगोआव सहैनायनि जांख्लाया, सोरगोआव सहैनायनि लामाया जिसु ख्रिस्ट'आनो। आरो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, "नोंसोर मिथिगौ।" जों दिनै मिथिनांगोन, बे संसाराव दोंसे लामा दङ, बे संसाराव सोरगोआव सहैनायनि जांख्ला दङ आरो दिनैनि दिनाव बियो गिर्जायानो, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो जों गिर्जायाव फैनो नांगौ, मानोना बे बुहुमाव गिर्जानि गेजेरजोंल' जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायो आरो गिर्जाया सोरगोआव सहैनायनि जांख्ला आरो गिर्जानि गेजेरजों जोङो सोरगोआव सहैगोन। बे बाथ्राखौनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। बेनिखायनो जहननि 14 बालाब 6 सारियाव बुंदों, जिसुआ बुंबाय, "आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा।" जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, "आंनो नंगौ, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा।" जायखौ इसोरा बेथेल होननाय जायगायाव जाखबजों सिमांनि गेजेरजों पृथिबिनिफ्राय सोरगोसिम सहैनाय जांख्लाखौ जेरै दिन्थिदोंमोन, बे जांख्लाया, दिनैनि बे जांख्लाया जिसु ख्रिस्ट'आनोमोन। आरो दिनैनि दिनाव जिसु ख्रिस्ट'आ स्रायैनो बुंबाय, "आंनो बे लामाया।" नोंनो बासायजानायखौ नांगौब्ला नोङो जिसु ख्रिस्ट'नाव फैनो नांगोन। नोङो सोरगोआव सहैनो लुबैयोब्ला नोङो गिर्जायाव फैनो नांगोन, आंनि अनजाग्राफोर। बे पृथिबियाव सोरगोआव सहैनायनि जांख्ला, बेयो गिर्जायानो, बेयो जिसु ख्रिस्ट'आनो। बेनिखायनो जहननि बिलाइ 14 बालाब 7 सारियाव बुंदों, जिसुजों नङाब्ला बिफानियाव सहैनो हाया। जों दिनै गिर्जायाव फैयाब्ला, जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाब्ला माब्लाबाबो जों बिफानि रायजोआव सहैनाय नङा आरो सोरगोनि रायजोआव सहैनाय नङा। अब्ला जों दिनै खोनाबाय आरो जों दिनै मिथिबाय, अल्ड टेस्टामेन्टआव आफा इसोरा बेथेल होनाय जायगायाव जाखबनो सिमांनि गेजेरजों सोरगोआव सहैनायनि जांख्लाखौ जे दिन्थिदोंमोन, दिनैनि दिनाव बियो जिसु ख्रिस्ट'आनो, दिनैनि दिनाव बियो गिर्जायानो। बेनिखायनो फै जों जिसु ख्रिस्ट'नियाव फैनि आरो जोङो गिर्जायाव जोङो फैनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै, आमेन।